আমাক লাগে বড় রাজ্য সেইটোৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰি আছো বড় ৰাজ্য লাগে তহঁতক এতিয়াৰ পৰা যদি আমাক ইমান অত্যাচাৰ কৰিছে তেতিয়াহ'লেতো আমাক अन्नाय गैयि उदखारि सासे बर' सुबुं जानानै बर' आइजोनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो लाजिया नोङो এইটো আমাৰ কিমান ডাঙৰ ষ্টেট আছিলে এতিয়া এই ষ্টেটৰ পৰা কিমান ষ্টেট বিভাগ হৈ গ'ল আৰু এই ষ্টেটখন যদি বিভাগ কৰা হয় তেন্তে এই ষ্টেটখন ষ্টেট হৈ থাকিব জানো আমি এইবিলাক একো নাজানো আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ ডাইলগ বেছি হ'ল তোমাৰ বলো राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोंसो फाग्ला जों बर' हारिनि बड'लेण्ड रायजो सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय दोंसे आबुं बर' सावथुन बे जों बर' आबुं सावथुननि ट्रेलारखौ रायजो राजानो नायनो थाखाय फोसावना होनाय जाबाय बे बर' हारिनि रायजो बिनाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय जों बर' आबुं सावथुनखौ लिरदों आरो दिहुनदों मिथुराम ब्रह्म बिथाङा मख'नो गोनांदि बे सावथुनाव बर' हारिनि थाखाय अरनबारियाव थानानै दावहा नांबोनाय बिर जोहोलावजो दावहारुफोरनि माखासे दुखु खस्थ' मोननांनायखौ बेरखांनाय नुनो मोनगोन बे सावथुनाव फाव खालामदों मोगथां राजश्री प्रवीण रिंकी फैला मेन्डेला अनिल प्रेक्टिकेल मिजिं आरो गोबांथार गोजाम गोदान फावगिरिफोरा बे बर' हारिजों सोमोन्दो थानाय सावथुनखौ नोंथांमोननि ओनसोलाव दिन्थिहैनो थाखाय 7637814955 आरो 8638435380 मबाइल नम्बराव जगाजग खालामना लानो हागोन जों बर' हारियाहाय आलादा रायजो मोनाबा थांना थानांगौआ गोब्राबसै सोर आगु दागु सोर फारफ्रामथिंबो गासिबो हारिजों नासयजानाय মই এজন বড় হৈ আমাক লাগে বড় ৰাজ্য সেইটোৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰি আছো বড় ৰাজ্য লাগে তহঁতক এতিয়াৰ পৰা যদি আমাক ইমান অত্যাচাৰ কৰিছে তেতিয়াহ'লেতো আমাক বড় ৰাজ্য পালে কি কৰিব মাটি বাৰী আমি ঘৰ এৰি পেলাই থৈ যাব লাগিব এইটোৰ কাৰণে আমাৰ স্পষ্ট কথা আমি বড় ৰাজ্য হ'বলৈ কোনো কাৰণতে নিদিওঁ যি মানুহে মোৰ বিৰোধী তাক মই এই সংসাৰত থাকিব নিদিম বুজিছা আমাৰ চৰকাৰ আমাৰ পাৱাৰ अन्नाय गैयि उदखारि सासे बर' सुबुं जानानै बर' आइजोनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो लाजिया नोङो এইটো আমাৰ কিমান ডাঙৰ ষ্টেট আছিলে এতিয়া এই ষ্টেটৰ পৰা কিমান ষ্টেট বিভাগ হৈ গ'ল আৰু এই ষ্টেটখন যদি বিভাগ কৰা হয় তেন্তে এই ষ্টেটখন ষ্টেট হৈ থাকিব জানো আমি এইবিলাক একো নাজানো আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ ডাইলগ বেছি হ'ল তোমাৰ বলো राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोंसो फाग्ला सुदेम गोजोन मौसुमि बारनो फागुननि जावलिया बारनो आंनि फिथाइ जानानै जोनोम होआ नोंसोरा गथ'खौ बिग्रायदि खालामनो ओइ साला सैमा असि गुबुननि पावारजों फिसिजानाय मासे सैमा आंनि फिसाया उग्रपन्थी नङा
आं सासे बर' सुबुं बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानाय सोरबा बर' माहारिनि सायाव जुदि इनाय अयथासार खालामोब्ला आं बेखौ सैज्य खालामनो हाया आपा। जाय बर' हारिनि